बे BTCआ 6 शिड्यूल हिसाबै गैलिया थारैनो मोनसे जेनेरेल काउन्सिल बायदि जानानै थाबाय। दिनै BTCआवहाय नन ट्राइबेलफोराबो हा बायनो हायो। BTC 6 शिड्यूला नामावल'सो 6 शिड्यूल बायदिसै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। ट्राइबेल जनगोष्ठीया माने ओरैबायदि दै गांनानै दङ, दा खस्थ' मोननानै दङ। नोंबो आंबो आनखि पलिटिशियान लिडारफ्राबो दै गांनानै दङ। माब्रै होआ नङा होब्रना लाबाय प्रटेक्टेड क्लास नेपाली जनगोष्ठीखौ बा गोरखा जनगोष्ठीखौ। दा प्रटेक्टेड क्लासनि जा डकुमेन्ट फिसा मोनोना, बेजोंनो हाखौ मियादि खालामना लानो हानायनि पावारा दंसै जोंनि BTCआव। बेखौ सोर होनानै लाखो? जाय BTCआव खुंथायाव थानाय मिस्टार प्रमद बर', BTRनि CM रन्जित बसुमतारी EM आरो डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोना। दा बिथांमोनखौनो जोङो देनांब्लाबो उनावब्लाबो जों बिथांमोनखौ इसोरफोरबायदि मानिनांगोन। बिथांमोनानो दा मुस्लिमफोरनोबो प्रटेक्टेड क्लास होसिगोन, बाङालिफोरखौबो प्रटेक्टेड क्लास होसिगोन, लोगोसे आरोबाव सोरखौ प्रटेक्टेड क्लास होबावगोन? गोबां जनगोष्ठीखौनो प्रटेक्टेड क्लास होना लासिगोन। थाङै थुङै नों आं बर'आ मानि थाखाय आन्दलन खालामदोंमोन, मानि थाखाय जिउ गारदोंमोन आरो मानि थाखाय आइजो माहारिफ्रा जिनाहारि खालामजादोंमोन, नङा होनबा? बेखौ एसे सानबा नोंथांमोना मोजाङैनो बिजिरनानै नायोबा बुजिगोन। जों हानि थाखायनो आइजो माहारिया रेप जादोंमोन, जों हौवा माहारिफ्रा जिउ गारदोंमोन, नङा होमबा? दा जों होनना बुङोब्ला बै गुबुन हारिनि प्रटेक्टेड क्लास होनानै जों मा बेनिफिट मोनखो? मानो थैखो? मानो जिनाहारि जानांखो? जों बर'आ साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव जोंनि ट्राइबेल संगफ्रा गोबां बाथ्रा बुंदों। दाखालि स्टेटमेन्टफोर होनायाव नायोब्ला, बेफोर स्टेटमेन्टफोरखौ नायोब्ला बिखा खामथाव, रागा जोंथाव जोंनि पलिटिशियानफोरखौ। आरोबाव दा मैयाहाय मोनसे इउटुब चेनेलफ्रावबो जों माखासे बाथ्रा बुंनायखौ, प्रटेक्टेड क्लास होनायनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोनबावदों। जों साननो गोनां। नायना लानि एसे एक्सन दे बे आर्टिफेक्सननिफ्राय बै समाव पाब्लिसिटिमोन, बिथाङा मा फोरमायबावखो आरोबाव प्रटेक्टेड क्लास होनायनि सायाव, हानि लेखा होनायनि सायाव, नङा होमबा? खोनासंना लानिसे। UPPL हान्जानि MP रोनगोरा नार्जारी बिथाङा पार्लियामेन्टआवहाय मा बिबुंथि लाखिनायमोन, फै जों दसे खोनासंनि। आं साबायखर बावगोन जोंनि भारतनि आगुनि गाहाय मन्त्रि मानगोनां रुंसारि अटल बिहारी वाजपेयी, आगुनि डिपुटि प्राइम मिनिस्टार LK आडवाणी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि रावा 8 शिड्यूलाव हाबनो थाखाय जों खाबु मोनदों। बर'नि राव, बर' रावा दिनै भारतनि संबिजिरनि 8 शिड्यूलावहाय हाबबाय। बिनि थाखाय जोङो बर'निनो जोहोलाव मानगोनां गेदेमा बिर सिलागां, बर'निनो जोहोलाव मानगोनां गेदेमा हाग्रामा महिलारि बिथांमोनखौहाय जोङो दिनै साबायखर बावथारनांगोन। बिथांमोनजों लोगोसे BLTफोरनि जेसेबां दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोन दङमोन आरो दासिमहालागै दङ, बिथांमोनखौ जोङो अरायबो बर' रावा 8 शिड्यूलाव हाबनायनि थाखाय साबायखर बावहरनांगोन। आरो जेसेबां मानगोनां BLTनि दावहारुफोरा मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ जोङो दिनैनि सानावहाय साबायखर बावहरनांगोन। बिथांमोननि दावहा नांनाय आरो बिथांमोननि मुंख्लंनि थाखायनो दिनै बर' रावा भारतनि संबिजिरनि 8 शिड्यूलावहाय हाबनो हादों। आरो जाय BLT बिथांमोनहा दिनैसिमहालागैबो थांनानै दङ, गोथाङै दङ, बिथांमोननि जिउआ अराय गोलाव जाथों, जों बेखौ हास्थायो, जों बेखौ लुबैयो। थारै बिर सिलागां आरो गेदेमा जोहोलाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनहा बर' बिमानि गोरबोआव जोनोम जाफैयामोनब्ला, अब्ला BLTखौ दानाय जायामोनब्ला, आरो BLT दानानै गोरा गोख्रोङै आरो सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दावहा नांनाय जायामोनब्ला,
जानो हागौ बर'फोरा बर' रावखौहाय ओइथ सिडुलावहाय सोनानै लानो हानाय नङामोन आरो दिनैहाय बर' रावजों भारतनि पार्लियामेन्टआवहाय रायलायनो एबा सावरायनो एबा बिबुंथि लाखिनो हानाय नङामोन आरो बेफोर गासैनिबो थाखाय जोङो बर'फोरनि जोहोलाव बिएलटिफोर आरो हाग्रामा महिला रिसार लोगोसे बिएलटिनि आगुनि चेयारमेन गिबिसिन चेयारमेन मानगोनां बिर सिलागां बिथांमोनखौ जोङो साबायखर बावहरो धन्यबाद हरो। बेनि अनगायैबो आरोबाव फैयै फैयै 2020 मायथाइयाव आरोबाव जोंनि दिनैनि आथिखालनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथांनि दैदेननाय आरो अमित शाह बिथांनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरोबाव खनसे 2020 मायथाइयाव मोनसे बड' एकर्ड जादों। बे बड' एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायावहाय। MP रोनग्रा नार्जारि बिथाङा बुंनांगौसोमोन जे नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोननि अननायाव आङो दिनै सासे MP जानो हाबाय आरो बिथांमोना अनामोनब्ला आङो सासे MP जानो हानाय नङामोन। आङो मोगथाङाथ' बाथो सिमांनिबो सासे MP जानो हानाय नङामोन। बेनिखाय आंनि जा जेंना दङमोन बे जेंनाया आंनिया दिनै जोबनायनि लामायाव। बे खोथाखौसो बिथाङा बुंनांगौमोन। बिथाङा बुंबाय जे बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायाव। बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायाव फैयाखै। बर'फोरनि जेंनाया अराय सम बारानिफ्राय बारासो जाबोगासिनो दङ। मालाबाबो जोबनायनि लामायाव फैयाखै। अरायबो सानफ्रोमबो सेकेन्ड मोनफ्रोमबो बर'फोरनि जेंनाया बारायगासिनोसो दङ। बिथांनि बे बुंनाय रावावहाय आंहा 1%बो हेफाजाब गैया। दिनै बे बड'लेण्डनि सक्तिनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय। ओंखायनो दिनै आथिखालाव जोंनि बर' माहारिया बड'लेण्ड ओनसोलनि आइआफा रायजो राजाफ्रा दिनै जों गोजोनखौ मोनबाय आरो बियो जानो हादों नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव मानगोनां अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरो बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावो। बिटिआर एकर्ड जादोंब्लाबो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावब्लाबो दिनैहाय BTCआवहाय गोजोन थासारि फैनायखौ जोङो नुनो मोनाखै। BTCनि रायजो राजाफ्रा गोजोन मोनदों होननाय जों खोनानो मोनाखै। जेब्लायबो गाबगु खुगु जों नुबोगासिनो दङ। बुलाय सोलाय जों नुबोगासिनो दङ। सोरखौबा एटेक खालामनाय जों नुबोगासिनो दङ। सोरखौबा ब्लेम खालामनाय, सोरखौबा सोंखारिनाय बेफोरबायदिखौ जोङो नुबोगासिनो दङ। आरो बिटिआर एकर्ड जानायनि उनावब्लाबो बिटिआरनि सिगनेटरि बिथां मानगोनां रन्जन दैमारिया दिनैसिमबो जेलाव दङ। बिथांजों लोगोसे फ्राय 60 जनसो एक्स NDPनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोना जेलाव दङ। बिथांमोना गवाखै। एक्स NDPनि मावथिफोरा दिनैसिमहालागैबो जेलावहाय दंहैयो। सामन फैगासिनो दङ, वारेन्ट फैगासिनो दङ, एरेस्ट वारेन्ट फैगासिनो दङ। थांलाय फैलाय गोबां खरसा जागासिनो दङ। गाबगु खुगु बेफोरो जागासिनो दङ आरो दिनैसिमहालागैबो NDPफोरनो रिहेबिलिटेसनखौहाय होनो हायाखै। दिनैसिमहालागै मुंख्लं नखर NDPफोरनि मुंख्लं नखरनो रांखौहाय होनो हायाखै, कम्पेनसेसन होनो हायाखै। बेनिखाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय BTCआवहाय गोजोन फैबाय, गोजोन थासारि जाबाय होननानै जोङो नुनो मोनाखै आरो बियो जायाखै। 2003 मायथाइयाव LK आडवाणी बिथांनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय सिक्स सिडुलनि सिङावहाय जोंनि बर'फोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय बेवहाय एकर्ड खालामनाय जादों। बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि BTC सिक्स सिडुला नामावल'सो सिक्स सिडुल बायदिसै। बेयो दिनैनि दिनाव थारैनो मोनसे जेनेरेल काउन्सिल बायदिसो जानानै दङ। दिनै BTCआवहाय नन ट्राइबेलफोराबो हा बायनो हायो। बायहेरानि नन ट्राइबेलफोराबो हा बायफैनो हायो आरो बाहेरानि बर' एबा ट्राइबेलफोराबो बै BTCआव थांनानै हा बायहैनो हायो। बायलाय फानलाय खालामनो हायो। बेनिखायनो दिनै बे BTCआ सिक्स सिडुल हिसाबै गैलिया। थारैनो मोनसे जेनेरेल काउन्सिल बायदि जानानै थाबाय। अंगुबै सिक्स सिडुलावहाय नन ट्राइबेलफोरा हा बायनो हाया आरो बाहेरायाव थानाय ट्राइबेल एबा बर'फोराबो बे BTCआवहाय बा सिक्स सिडुलावहाय हा बायहैनो हाया आरो हा फाननो हाया। नाथाय बेफोरो दिनै सोलिगासिनो दङ। बेनिखायनो जों बुङो जे बे BTCआ सिक्स सिडुल हिसाबै गैलिया।
जेनेरेल मोनसे काउन्सिल बायदिसो दायो जानानै दङ। बिजेपिनि दैदेननायाव दिनैहाय भारत सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे दिनै खामानि मावगासिनो दङ। नरेन्द्र मदिनि सरकार सालायनाय समावहाय बर'फोरनि जेंनाया मोनसेबो सुस्रांजायाखै। बेनिखाय जोङो नरेन्द्र मदि बिथांखौहाय धन्यबाद होनो हाया। बर'फोरनि जेंनाया आं बुंखाबाय बारानिफ्राय बारासो जालांगासिनो दङ। बेखार जेंनाया बारायलांगासिनो दङ। सासेनोबो साख्रि होनो हायाखै। स्कुल गंसेबो सरकारि जायाखै, कलेज गंसेबो सरकारि जायाखै। भारत सरकारा जेबो दायित्व लायाखै सरकारि खालामनो थाखाय। आसाम सरकाराबो बिजेपियानो, खिन्थु आसाम सरकाराबो जेबो दायित्व लायाखै। माने बर'फोरखौ नायख्लेंनाय, बर'फोरखौ मुगैनाय, बर'फोरखौ मुजुनाय, ट्राइबेलफोरखौ मुगैनाय बे हुदाया बिजेपिनियाव दङ। बेनिखाय आं बुंदों, जों बुंदों जे बर'फोरनि मोनसेबो जेंनाफ्रा सुस्रांजायाखै, ट्राइबेलफोरनि मोनसेबो जेंनाफ्रा सुस्रांजायाखै। आरो बिनिखाय जोङो नरेन्द्र मदि बिथांखौहाय धन्यबादबो होनो हाया, बिथांखौ जोङो गोजोननाय बावहरनो हाया। बिजेपिनि दैदेननायाव दिनैहाय भारत सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे दिनै खामानि मावगासिनो दङ। बिजेपिनि सोरखार सालायनाय समावनो बर'फोरा आरो ट्राइबेलफोरा थुख्रा थुख्रा नङा, बर' आरो ट्राइबेलफोरा बिजेपिनि सोरखार सालायनाय समावनो गुन्दै जाजोब्बाय, गुन्दै दोहो दोहो गुन्दै जाजोब्बाय। सिगांनि समावहाय जेब्लानाखि कंग्रेसआ सोरखार सालायदोंमोन, बै समावहाय कंग्रेस सोरखारा बर'फोरनि जायगायाव, ट्राइबेलफोरनि जायगायाव नन ट्राइबेलफोरखौ सोयै सोयै बर'फोरखौ थुख्रा थुख्रा खालामबाय, थुख्रा थुख्रा खालामजोब्बाय बर'फोरखौ बै समावहाय। दिनैनि सानाव बिजेपिया सोरखार सालायनानै बर'फोरखौ आरो ट्राइबेलफोरखौ थुख्रा थुख्राल' नङा, बिथांमोना बर'फोरखौहाय गुन्दै खालामबाय, दोहो दोहो खालामबाय, जुजाय खालामबाय बिथांमोना बर'फोरखौहाय।